नोंनो फैसा नांगौ ना थां नों ओइ नों ओरै फैलाय नोंनो फैसा नांगौ ना दे जलाय सोलाय खालाम मानो जाखो नोङो सोर जानो थिनो नोंखौ आदा ओंखाम उखैनायखाय जादोंमोन बुजाबावना थां नोंलाय बिदि बिबायना जास्लायस्लाय खामानि मावनो मा जायो जोंबादि गोरिबनो सोर खामानि होनो सार नों आंनाव खामानि मावनो नामा सार नों आंनो खामानिखौ होमारगोन ना नों दिनैनिफ्राय आंनाव खामानि मावदो सार आं मा मावनांगौ दे बिदिब्ला बायदआव गाखोदो बै बिल्डिंआ जोंनि जासिगोन सासे अफिसारनि साइन मोनब्लानो लानोसै साइनखौ सरि आदामोन बे बिल्डिंआ नोंसिनि जानाय नंला मा मानो आरे भिखारि नों बे गस्लाखौ बबेनिफ्राय खमन लाबोखो मा खमथा दं नोंहा बे हाखौ बायनो हानायनि खमथायाथ' आंहा बिराद दं नोंखौ दानो गसङैनो बायनो हायो आं बे सारानो आंनि दुखु खस्थ'खौ नुनानै दिनै बेसेबांबा गिदिर कम्पानिनि मालिक खालामबाय फंसे बाथ्रा आदामोन माब्लाबाबो गोरिबखौ गोरिब होननानै दामुगो गोजोन्थों